मा बुंगोन नोंथां? भारतआ मोनसे गणतन्त्र देश बे गणतन्त्र देशआव जाय जि गोसो बे राजनितिखौनो खालामनो हायो सोरबा राजनितिबो दानो हायो सोरबा राजनितियाव थांनोबो हायो नाथाय खोथा जाहैबाय मा जोङो राजनितिखौ दाब्लाल' जाया राजनितियाव जगदान जाब्लाल' जाया राजनितिखौ जोङो दानायनि मोनसे जाहोनानो जाबाय मा इलेक्सन गेलेनानै देरहाना सरकार खुंनाय बे बिथिङाव जों राजखान्थि हान्जाखौ दायो दा बेखायनो राजखान्थि दानायनि उनाव राजखान्थिया कुनु देरहानाय सरकाराव खुंनो हानायनि सम्भाबना थायाब्ला बे दोलोखौ रायजोआ सापर्ट खालामा दा बिदियाव रायजोफोरा बा जायफोर राजनिति खालामगिरि बिथांमोना एसे नोजोर होनानै नायनानै राजखान्थि खालामनाया मोजां होननानै आं सानो दा आंनि इन्डिभिजुवेलनिफ्राय दिनै जि राजखान्थि हान्जा जोनोम जाबाय होननानै खोनादों आंनिफ्राय कंग्रेसुलेसना थागोन बिथांमोननिसिम आंनिफ्राय साबायखर बावनाया थागोन हामगलायथिया थागोन बिथांमोनाबो गावनि सानस्रि सान्थौजों मा साननानै दादों बिथांमोननि खोथा खिन्थु दिनैनि थारिखआव अन्तत आं बर' सासे सुबुं हिसाबै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा खावथाम खावब्रै राजखान्थि दोलोआव थायोब्ला हारि हिसाबै खहा जागोन नामा आं बेखौ सानो थाखानाय हान्जाफोरनि माबायाव गोहोम गोग्लैगोन नामा? थाखानाय हान्जायावथ' गोहोम गोग्लैनायजों खोथा गैया जायफोरा जि मोनसे स्ट्राक्चारजों सोलिदों दिनैनि थारिखआव जोंहा बिटिआरआव मोनबा जिल्ला बेयाव जोंहा 10टा पलिटिकेल डिस्ट्रिक्ट दङ बेनि उनाव 40टा समस्तियाव 40टा ब्लक पार्टी दङ 420टा भिसिडिसियाव 420टा जोंहा प्राइमारि कमिटि दङ इउपिपिएल हिसाबै आरो दिनै जोंनि जि भिजन जोंनि जि प्रमद बर' बिथांनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथांनि जि मिशन बे मिशनखौ रायजोफ्रा अलरेडि एक्सेप्ट खालामदों आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै बिटिआर ओनसोलाव बे जाथि नायनो हालायै जि मोनसे थासारि दङमोन फंसे खोथायाव बुङोब्ला बर' अबर' बिनि जि परिबेस बे परिबेसाबो जोबलांदों दा बे हिसाबै इउपिपिएल दोलोखौ सोरबा सोरबि राजखान्थि हान्जाया गोहोम खालामनो बा गोहोम खोख्लैनो हागोन होननानै आं सानो।